जों ठीक ताबक फाइ शक फाइजाक जिनि इउबि नगर बिसिनिंवै सेंमराव आकामी जिनि चुकजाया नुखुं खरकसा परमहंसा जमातिया बनि नुखुं गरै जाबो जों तिनि बुबाग्रानि बाददे हम ददम बिसिङाव फनो बुबाग्रा सावो जे केक तारा लायदि केक नि जागाबो गरै नुखुं हाइबा सुबादि हनै सामनि थिगनो जिनि YTF अरो फाइ शक फाइजाक बरम गोनां परमहंसा जमातिया पारांखाय सेंमराव आकामी बो साइजों नग टंजागो नाय नै मोनो मांख्लिरक नुखाना बो माइका टं आबन बावै जों जिनि YTF आबोनो साकथारि ताबो बोनो नगो जों किसा साजे सुगमानि जों रवानि फाइ टंगो नाय टंदे जयाकारि दफानि टिभि निरक नुगै मानखाना ताखक जिनि परमहंसा जमातियानि नावखाय जों फाइ शक फाइजाक बो साइजों टंजाबो बोनि नावरक निरक मांख्लि नुगै मानखाना खायरमा संसाके टंजाबो बोनि उमरं के 72 बसरं जाना बोनि मुंसा के बुखरै बो साइजों टंजाव नाव मांख्लि नुगै मानखाना नाय टंदे जयाकारि जिनि दफा टिभि हाय लामसगो दफा टिभि चेनेलनि बिसिंते निरक नुगै मानखाना बुबाग्रानि सेंक्राग्रक जिनि YTF सं Tatikini salsa ya bo ni subasu khalei tongo. Nawi man kana. Takini sal burung soya karina help khalei tongo kare nu khungrona. Nawi man kana nu khung suk jaya na. Bubagrani dage mungbai. YTF sengkrak song adong song phai sok phaijak. Help ni banggu, ayu mana? Ayu man kana, adong song. Nawi man kana adong song subasuni bangai sengmaro akami haiba hai lamsogo tini to जों जत साइमानो जे बुबाग्रानि बाददे एनिभार्सारि जागा जागा पालाइजाक दङ फियाबा बुबाग्रासोनो साबो जे बनि बाददेनो केग्रायाबै करेनु खुंहाय सुया जात सुया बरक रनो सुबावनि बावै थिगनो माइ समायबो फाइ शक फाइजा जिनि YTF आदं सं ओंखाय YTF नि आदं सं आं सोंना मुसुबो निराव अमने तैतमा सामुसु दिनै खाजुकसा जोंनो फियकनाय हनै बासाय फाइनि सिनि बांनि सामोंतां तंनाय बुबाग्रा बनि दिनै आचाइमानि साल ओंखाय आरो जागाव बुबाग्रा कगना रोखा जोंनो जे बनि पालायमों माने बनि आचाइमों सालनो तो जों पालायनायनो इभेन गोबांमा जत जानिजा जे सुगमानिके पालायनाय आरो जागाव हाइफानो स्टेज रक तांलायु आकंगु के जों तांलायला हाके गोबांमा सम रां रक वेस्ट थाङो माने जागा जागाव बै सगिया ताहिरो वेस्ट थांमानि यागुलो नुबुबाग्रा बनो नाहरैनो बनिबो केक रक रावै बा नानातिया गोबां प्रग्राम रक खाइबै सेलिब्रेशन खायावै जे सिनि अर मासाया मानुया रके तंनाय हयतो बा नकरी रक जेमन तिनि ताहि अवस्था जों नुक तंगु सिनि आमचाय ताहि रके मा तंमानि रक न बटाहाय बरक रक न किसा मिसा जे नांगमानि बा सुबावि रइला हांकेनो बन आनि बांगै ग्रेटर टिप्रा लेनो हाजाकनाय वारियर्स रक न आं आनि बांगै काहाहि मावान सकनाय हाजाक माबा जों तिनि किल्ला ब्लक नि उद्योग नावै बा किल्ला ब्लक नि तैकेनो फाइलायै तिनि चिनि किल्ला ब्लक नि वाइस प्रेसिडेंट तंगु YTF नि तै चिनि सेक्रेटारि केशियर ताहिके जत तिनि अमन
kaisa step na wini tini oro kisa suba mung rok faini failai mani Hingke tai kaisa singma lukurok no subawi khabo bom hai mato. actually lukurok no chubala hangke bukhao do obviously kisa tongthok mung tok phayo karon जों मुजुक बाजि चुबा माइयारो उंतंगो मुजुक बाजि चुबा माइयारो उंतंमानि जागावो ता जेमन बुबाग्रानि फानबाय जों मुता हैखे साकसाकनो हाजागानि जों मानि बांगै ता प्रेक्टिकली जखन चुबा मन फाइला हांके आप्रोच नों बाहायखे बुखा तंथगिया आप्रोचि काहामाके सिनाय हायनि बाङिनो जदिउ जे अमता हैखे बुखा तंफानो खायारोके तंला हांके बकिसाफानो अमता हैरोनो खाइमिया कानाय initiative na wis tabok subalai tongo amoi bubagra no belai ke hambai maro Hingke sata kaisa singma mai koroi nukhung rok no subamani pore bukhabo bom hai mato. omo hai koroi nukhung rok ba sugya rok no sung suba ang ani ব্যক্তিগত ke ang belai ke ani belai ke kha tong thogu belai ke toma hi sasinai ang express khaimali ani bukhuk bai hapan an bukhau belai ke ma tong thogu Oke hambo. Yang kanin bung tuma. Hingke parakhe kalau makai netini sai deman sebarang mana subar su khai tongkha.